खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 मे 2021 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, लोगो लेवा बांगोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन, गोबां मोजां खाबु फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोबां जेंना जेंसि आरो हेंथा हेंसिनि गेजेरजों दिनै बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैनि जाहोनाव दिनै गोसोआव जिंगाया बांगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन आरो सोरबा लोगोनि जोहै खहा जानांनोबो हागौ, बेफार फालांगियाव मोजां नङा, खहा जानो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायखौ सांग्रां जानाया गाहाम, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम नङाबा गुबुना गोरोन्थि बुजिगोन, थार लोगोनि आंखाल जागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ढ ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोग्गो साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, अदेबानि खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन, बयनिबो गोसोखौ बोनो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन, सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट।
दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। अदेबानि बयनिबो अनसायनायखौ मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। गोबां खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन नाथाय मावफुंनो गोब्राब जागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोबां मोजां खाबु फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनै साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनै साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। खहा जानांनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोसोआव मेंनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोबां हेंथा फैनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनै साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर रंजानाय मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बयजोंबो अननानै फैगोन बयजोंबो मोजां मोनजागोन आरो गनायजागोन नाथाय सोरनिबा सायाव हरखाबै रागा जोंफ्लांनो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।